हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर माने दिनैनि भिडिअआ जागोन माने जायफोरा ड्रागन मालिकनि एड्रेस बिहरदोंमोन ना बे एड्रेसखौ आं दिनै होनो सानदों। जायफोरा ड्रागन खेथिखौ जोंबो खालामनो सिस्टार अननानै ड्रागन मालिकनि एड्रेसखौ हर होननानै बुंदोंमोन ना। ओमफ्राय आंबो बुंदोंमोन ना जागोन दे हरगोन होननानै आं बुंदोंमोन, नाथाय जोबोर लेट जाबाय आरोना। माने आङो टाइमफोरा मिलायाखैमोन नालाय बेनिखायनो एड्रेस हरनाया एसे लेट जाबाय। आरो माने बे ड्रागन मालिकनि कन्टेक्ट नाम्बारा आंनाव गैयामोन। आं दाखालि बावैसो सासे मानसिनिफ्राय लानानै फैदों आरोना। ओरैनोथ' मिन्थियो बिनि जायगाया मा, ओमफ्रायो बहा थायो, बबे डिस्ट्रिक्टनि बेखौथ' ओरैनो मिन्थियो। माने जोंनि बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो खाथिनिनो बै खाथिनिनो माने 3 किल'मिटारसो गोजानाव आरोना। अब्लाबो माने बेनि कन्टेक्ट नाम्बारा आंनाव गैयामोन, बिनिखायनो आङो एड्रेसखौ हरनो हाथ'वाखैमोन। गाज्रि मोननो नाङा, माने आं एड्रेस हरनाया एसे लेट जाबाय। आं रिप्लाइबो हरदोंमोन ना जागोन दे एड्रेसखौ आङो थाबैनो हरगोन होननानै आङो रिप्लाइ हरदोंमोन ना, नाथाय जाग'आसै आरोना। माने टाइमफोरा मिलायासै आरो। दाना आङो ड्रागन मालिकनि एड्रेसखौ लिरनानै होलांसै, नायनानै लादो। ड्रागन मालिकआ बे मना लानायानो लोगोफोर, मोजाङै नायनानै ला। ओमफ्राय सोरबाफोर माने बे ड्रागन खेथिनि सोमोन्दै सोंनो गोसोब्ला बे सारनियावनो मोजाङै सोंफैनो हासिगोन आरोना। आंथ' नै कन्टेक्ट नाम्बार होखाबाय, जायगा, बबे डिस्ट्रिक्टनि, बहा थायो, मा गामिनि बेफोरखौथ' आं होखाजोब्बायना। सोंनानै लाफैदो मोजाङैनो जायफोरा एड्रेस बिहरदोंमोन। ओमफ्राय नै खेथिखौबो एसे नायबावदो, जा मोजां खेथिमार। सोरबाफोर माने ड्रागन खेथि मावनो गोसो जादोंब्ला बे सारनियाव मोजाङैनो सोंफायनानै लानो हागोन। बहुद मानसियानो बिनियाव सोंहैयो आरोना। ओमफ्राय बिदिनो सोरबा सोरबि फुलि एरिबो लायसोयो। जोबोर मोजां खेथिमार बियो लोगोफोर। माने सोरहाबाफोर गोरान हा दङब्ला, माने माइ गायजायिफोर ओरैनो बारि बायदिफोर बेफोरबायदि दङब्ला माने बे खेथिखौ माव आरोना। जोबोर मोजां। आंथ' जा फसायखादों बे खेथिखौ। जोंहानावबो माने बेबायदि हा थानायमोनब्ला आं बे खेथिखौ मावथारगौमोन आरोना। नाथाय मा खालामनो उपाय गैया, जोंहानिया माइ गायग्रा गोजासो नालाय। ओमफ्राय बारि दं, बारियाबो गय गायजोब्बाय, ओमफ्राय दा जाला आरोना। बिदिब्ला आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय लोगोफोर। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।